बे समाव बड'लेण्ड रायजोफोरनि बागै मोनसे गोनांथिथार खौरां फोसावनो नागिरदों। रायजो सरकारनिफ्राय रायजोनि सुबुंफोरनि थाखाय देहायारि मोनसे सांग्रांथि जानायनि फोसावलाय फोसावदों। नोंथांनि देहायाव मोनस्निहालागै लैखोन नुनो मोनदों नामा? जुदि बे मोनस्नि लैखोना नोंथांनाव नुजाथिदों अब्लानिया गोबाव खालामालासै देहा फाहामगिरिनि सेराव थाबैनो नायजाहैथारनांगोन। माइगभ आसामनिफ्राय मोनस्नि लैखोननि बागै फोसावनाय जादों। जुदि नोंथांनि देहायाव बे मोनस्नि लैखोना नुजाथिदों अब्ला नोंथाङा सांग्रां जा आरो गोबाव खालामालासैनो देहाखौ नायजा। बे लैखोनानो जाबाय खर' सानाय, गोदोना सानाय, बिखुं सानाय, ओंखाम उखैयै, सिं सानाय, बिखानि सानाय आरो मोदोमनाङैनो सानाय। जुदि बेबायदि नोंथांनि देहायावबो जादों, गोबाव खालामालासैनो देहा फाहामथायसालियाव नायजाहैथां। बयबो बे लैखोननिफ्राय सांग्रां जा आरो सांग्राङै था। माइगभ आसामनिफ्राय बे लैखोनखौ लानानै मोनसे फोसावलाय फोसावनाय जादों आरो रायजोनि सुबुंफोरखौ सांग्रां जानो खावलायदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360